बैयावसो सफैजोबा दा आखाइखौसो लायो आखाइयाव बे आखाइखौ उनाव दांहरबायबा बे आथिंखौ लालाना उनाव दांहरनाय बाराखै गाव बारनांथारनांगौ बियो खनसे बारैबा Singgaba monfibemon. Rawak kan ulam bisba. Dongo. Coba ba, acinggo. Aja aku cuci. Oh boleh. Bini. Bareng ke kilo. Oh, aja aku cuci. Rong. Ayo kadang lagi. ओइ सिंगाबो होनदां हा Udah. Taruh deh, taruh. ओरै नावलाय गाखोनांगौ गोदसोनो बेखौ माने नरा सिंगानाय माने खारबोयो आरो खारबाय थायो आङो नोंना खारबाय जायो इदि खारबाय थाखायो खमायलांबायसो